गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसाम प्रपार्टि टेक्सनि गोबां बिबांनि टेक्स बारायनायखौ लानानै क'क्राझार सोहोरनि नोगोरारिफ्रा जिंगायाव गोग्लैदों। मख'जाथावदि क'क्राझार सोहोरनि कमिटिनि सिङाव थानाय हा नखर गलाफोरनि सायाव फ्राय 15निफ्राय 20 फान एबा गुन बिबांनि बांसिन टेक्स होनांनो हागौ। बेखौ लानानै दिनै क'क्राझार सोहोरनि गागि नोगोरारिफ्रा मोनसे जर'खा जथुमनायनि गेजेरजों जेंनानि सायाव खामानि मावनो क'क्राझार सोहोर सचेतन नागरिक मंच मुंनि मोनसे गौथुम दाफुंनाय जायो। गोदानै दाफुंजानाय क'क्राझार सोहोर सचेतन नागरिक गौथुमा जेंनाखौ सुस्रांनो थाखाय क'क्राझार टाउन अथ'रिटि, बिटिसि अथ'रिटि आरो आसाम सोरखारनो गोसो बिलाइ गथायगोन। लोगोसे फैगौ 17 मार्च खालाराव मोनसे हानजा सुनाय हाबाफारि लागोन होननानै फोरमायथिदों। सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा बरायनाय आरो मान होनाय हाबाफारि लादों। राङापारा फरायसालिमानि डिजिटेल सावरायमा नुयोङाव सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोर जथुम्मायाव गोदानै बिबान मोननाय दैदेनगिरि बिथांमोनखौ बरायदों। बे हाबाफारियाव मिरु बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर', लोगोसे डक्टर प्रणज्यति नार्जारि आरो सोद्रोमा पनिन्द्र बसुमतारी बिथांमोनखौ बरायनाय जायो। लोगोसे बे बराय फोरबोआव बाहागो लायो राङापारा फरायसालिमानि गोरायुं डक्टर रन्जन कलिता आरो लेङाइ गोरायुं मनिन्द्र कुमार बैस' बिथांमोना। सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मदन चन्द्र बसुमतारी आरो गाहाय नेथारि कमल कुमार मोसाहारि आरो गोबां बारग' दैदेनगिरि, जिल्लानि गोबां बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसे गुदि बर' थुनलाइ आफादनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानायजों बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसार जालाङो। खोलिजुगाव गोमोथाव जाथायफोरा जागासिनो। मोनसे गोमोथाव खौरां। अमा बिमानिफ्राय मैदेर महरनि अमा फिसा जोनोम जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपुइ खुस्रादारि गामिनि फाउदुर स्वर्गयारि बिथांनि नखराव मासे अमा बिमानिफ्राय मैदेर महरनि फिसा जोनोम जादों, जायखौ नोंथांमोना सावगारियाव नुनो मोन्दों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सोलोंथाइ बिफानखौ सामलायनायाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो सिबिआ फेलें जादों नामा? सनितपुर जिल्लानि टिकेजिल' दुंहाव थासारि। मेट्रिक आनजादनि बिगियान आयदानि सोंलु बिलाइ लिक जानायनि थाखाय गोख्रों खुदिस सारना सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनेश पेगु आरो सेबानि गाहाय रमेशनि मुसुखा सावदों आसाम जातीयताबादी फरायसा आफादा। क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि सिङाव गोग्लैनाय थागिबिफोरनिफ्राय खाजोना बोखांनाय आयदाखौ लानानै गोनांथार खौरांगिरि मेल। क'क्राझार सोहोराव होनांनो हागौ गोबां बिबांनि खाजोना एबा टेक्स। क'क्राझार सोहोराव थानाय बिटिसिनि आर्बान डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि गाहाय मावखुलियाव अफिस अफ दा CSD क'क्राझार सोहोरनि सिङाव आसाम प्रपार्टि टेक्सनि इमप्लिमेन्टेसननि सोमोन्दै बुंथिनो थाखाय मोनसे खौरां मेल। हाबाफारियाव बाहागो लायो बिटिसि आर्बान डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि CSD लंकेश्वरी एम उलसन हास्ता, क'क्राझार टाउन कमिटिनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म, लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि बिथांमोना। टेक्स होनायाव हेफाजाब होफानो क'क्राझार नोगोरारिफोरखौ खावलायदों आर्बान डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि मावफुं सोद्रोमा उलसन हास्ता बिथाङा। मोनसे खारसि बेसे बुथारनाय जाथाय। सिला बोथोराव खारसि बेसे गावनि असे बिजिखौनो गोदनायाव गोबौ सिखाजों दाना बुथारदों। बिनि उनाव गावनि जिउखौ फोजोबनानै लानो नाजादों। धेमाजि जिल्लानि सिला बोथोरनि जुनाखि नोगोर गामियाव दिनै साननि समाव खारसि बेसे बुथारनाय जाथाय जायो। जुनाखि नोगोर गामिनि बिजन देबना थामजाया गावनि आंगो बिसि सपना देबना 25खौ गावनि न'आवनो गोदना दाननानै जिउ फोजोबो। सासे 7 बोसोर बैसोनि गथ'नि बिमा सपनाखौ खारसि बेसे बुथारनानै पुलिसनि आखाइनिफ्राय बारग'नो गावनि जिउखौ फोजोबनानै लानो नाजादोंमोन। गावनि गोदनाखौ सेथनानै जिउ फोजोबनो नाजानाय दायनिगिरिया दा सिला बोथोर आदर्श देहा ओनसोलाव फाहामथाय लागासिनो। जाथायनि सायाव पुलिसआ गोख्रोङै संदांगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। लकसभा बिसायख'थिनि आगुआव फैगौ बोसोरनि अक्ट'बर मासाव गुदुं बार बारहोगोन हाग्रामा महिलारनि बिपि दोलोआ। उखुन्दै बेरफुंहोगोन हाग्रामाया। बावैसो हेलिकप्टारजों सावरायखाबाय। हेलिकप्टार पाइलटजों आंहा मोजां सोमोन्दोखा। प्रमद बर'आ होख्रांब्लाबो उनखालनो नुला होगोन बिपि दोलोआ। बिटिआरआव फैगोन सोरखारा बिपिनि जागोन। दायो बेरेखा हान्जाखौ सोंखारनो लाइसेन्सखौ मोनाखै हाग्रामा महिलारिया। लकसभानि दानसे सिगां रायनो थाखाय लाइसेन्स मोनगोन हाग्रामा महिलारिया। लाइसेन्स मोननायनि उनावनो बेरेखा हान्जाखौ मुं सुनानै थेर-बेथेर खालामगोन। बेराफारसे क'क्राझार आरो उदालगुरि लकसभा बिसायख'थियाव बादायगोन। उदालगुरियाव देरहानाया रोखा बिपि दोलोआ। बे बाथ्राखौ बुंनो हाग्रामा महिलारिया।